थानाय 10 years रमै मन्त्री बख्रकनि बारजा सामलगै तंगो नरेन्द्र मोदी फियाबा कक्तिसाला वाइथमनि मन्त्री बख्रक अंगै समाय दांखा नरेन्द्र मोदी दिनी एबा तांसालो बिनि मन्त्री बख्रक अंगमानि पुइला साल तांसालनि फुंगा साउथ ब्लग मन्त्री बख्रकनि तांनगो थांगा मोदी बनो लामसुना बागै थांगै सगैक्या मन्त्री साबनि जत मेम्बार्स रक वाइथमनि मन्त्री बख्रक अंगमानि यागुलो पुइला जे फाइलो सय खलाइक्या मोदी आबो अंका हुकबारकनि हामक्रनि बागै काइसा प्रोजेक्ट मन्त्री बख्रक नरेन्द्र मोदी आशालो आ तांनगो आजुगैनो हुकबार खाइने रकनि हामक्रनि प्रोजेक्ट पीएम किसान निधि प्रोजेक्ट सय खलाइक्या मन्त्री बख्रक मोदी साका सिनि हापां हुकबारकनि हामक्राय खलाइनानि बागै समाय तांजाक आबोनि बागैनो मन्त्री बख्रकनि बारजा मानमानि यागुलो पुइलानो हुकबार खाइने रकनि फाइलो सय खलाइक्या फाइनाय सालो हुकबार खाइने रकनि बागै तेबो सामुं खलाइनाय होनि साकाबो बे बागै 20,000 करोड़ रां सबायजाकनाय हाकतनि 9.3 करोड़ हुकबार खाइने रकनि हामक्रायनि अंनाय तांसानि सारगो मन्त्री सभानि पुइला गगला बान्दा संखा जाकनाय आरो साबो अंनाय आबनो तये साकलाय जाकनाय मोदीनि केबिनेटनि फाइसिंते प्रेसिडेन्ट द्रौपदी मुर्मुनि थानि पार्लियामेन्ट सेसननि बागै कबक जाकनाय हिनि साका आबरि यागुलो सेसननि फुल बाजेट साकलाय जाकनाय बिउ रिपोर्ट कखरा।